खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब फिन खेबसेयाव बरबावबाय सल माइजि भगवाननो महर लाना सोनाफोर दामुगै एडभाइ ब्लग्सखौ जोबजासे नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय फिसाजोनि हेरेनखौ खावब्लोब्लि हमनानै खावब्ला ओंखारबोबाय आरोना एकदमबारे फोथा सोथा जेबो गैया गाज्रि मोननाङा जास्ट दानिसो फ्रेस जादों आङो फ्रेस जादों माने मा ना हिमालया फेस वास लागायदों हिमालया फेस वास बै आमोलाव मालाबा बिसालनिफ्राय लानानै फैनाय आरोना दाहालागै मालायफोर बायदिबा जोबलायसिगौमोन खोमा आधानि बारा ओमफ्राय नै इसिबांबो जोबाखै आरोना बावोसो माने ओरैबायदि फाल्थुखा दुगैदोंबाथ' डाइरेक्ट साबोनसो लागाव आरो मोनायावबो जे फेस वास लागायलायनानै मोखां सुनांगौ बावबायसो बेनिफ्रायहाय आरो मा होनो फुङावबोथ' सुनांगौ बेबो बावबायसो गैला मारगुलि आरोना दुगैनायाव साबोन स्रावसो आंना आरो सोरबा सासे आगैनो आब' नों मोखाङाव मा क्रिम लागायो होनदों आं बिराद मिनिनोबो ओंखारलायलाङो आंखौनो आं आरोना कुइसनखौ मिनियाखै सोनाफोर आंनि एन्सारासो मिनिथाव आरोना आंनि हालागासो जेबो क्रिम लागाया आंनि मोखाङाव जेबो क्रिम अरा माने बे आंना सबाइ बिमाया जेबो क्रिमजों जेबो लोब्बा गैया आरोना हाजार जिखि मोजां मोजां क्रिमफोर जानाय नङा फेयार लाभलिफोर फोनोबा एसे फुरस्रब जानो नागिरो बाट आंहा जुदि एसे फुरस्रब जायोबाथाय दिगदारसो दङ होननानै आं मालाबा सिगांनि भिडिअ'आवबो बुंखांखाबाय आरोना ओंखायनो गुफुर जानो आं लुबैया आरोना एकदम जाखाथारनाय नङा आंना ओमफ्राय आरो सासे आगैया बिराद अन्थाव बाथावै बुंदों सबाइबिमा नोङा खोमा आब' ओंखामफ्रोमसोना सबाइद्रु होनदोंमोनथाय स' आगै आंना सबाइ बिमायानो मा नै मेरला जायगायाव दङ नोंसोरो नुनाय नङा भिडिअ'आवहाय केमेराया आंना एसे आंखौ सापर्ट खालामदों आरोना नोंखौ एथ' मैलाबा भिडिअ'खौ नायनाय नङा होननानै केमेराया सापर्ट खालामदों माने आसलिया नुजायाखै आरोना आंना जेरावबो मोखां गंसे दङ होनना बुजाया नैबे खावलाय खावलायफोराव गैया ओमफ्राय बेबो नै इफोर माने नै एकदम माने लाजिया फांजिया आं आसि थुयै थुयै खिथाथारबाय आरोना मालाबा मालाबा अबेबा भिडिअ नुजादोंबो ना हमनोबो हादों सोरबा सोरबा 40थासो मोनबाय होननानैहाय नंगौ होमबा साननानै नायदो आरोना आंनि मोखाङा मा जानो हागौ 40था सबाइबिमा लानानै आं बेसेबां दादागिरि सबाइ बिमासो आरोना गोसोम गोसोम सबाइ बिमाथारसो ओमफ्राय सबसे आसलि बिमाया नैबे जाहैबाय नैबायबो दंमोन बिफा ओमफ्राय आं बेखौ ओरै सायाव बल'दबदोंमोन बियो ओमफ्राय बेखौ आङो सिख्ला समावनो माने मा होनानै फुथारनो हादों आरोना बेखौ आङो ओरैबादि आलौलायनाय सोरनिफ्राय जे मिन्थिखो सोरनिफ्राय खोनाखो कलगेट निरमा सुनै एकदम सोरबा सादा जाग्रा मानसिनि सुनै लाथ'लायनाय आरोना माने न'निया हेलाबा सुनैया फुराना मोनने जों ओमफ्राय आं सोरनावबा जा सोंलायलायनानै सुनै गोदान नामा नोंना दादि सुनै गोदान नामा नोंना आबौ बेबायदि सोंलायनानै गोदान होनबाय नालाय जि लालायलायनानै आं जा फोनदों आरोना बिराद सादों आं ओरैबादि सादों खिन्थु आङो बे सबाइबिमाखौ बख'नो हादों आरोना नै दा दाग जानानै थारमाने होननाय खोनायो आङो सायाव जेसेबां ओरै लिन्दाव सिङाव बेसेबां समान थायो होननाय खोनादों आं मोनथिया मा बुस्थु आं माने मोनसेल' बख'दों नालाय ओमफ्राय खुनुरुखुम बोरै आङो बोखादों आरोना बिफामोन बियो ओमफ्राय नै बियो बिमा बेखौ नांला बे थादोंसै ओमफ्राय बाखिया फिसा फिसा आरो ओरैबायदि अयथासार ओमफ्राय बियो ओंखामफ्रोम नङा आसलि सबाइ बिमायानो ओमफ्राय बुंनो थाङोब्ला बाबानावबो बिराद दङमोन बिदि सबाइ बिमाया मा खालामनो बाबाया आंनो होलांबायबा ओमफ्य आदानावबो दङ ओमफ्राय फंबायनाव बारा गैया आरो बेहायसो बिमानो लास्रोबाय नामाथाय ओमफ्राय आदाजों आंजोंनाव दा बुंसै आरोना सनाफोर सबाइ बिमासो ओमफ्राय लोगोसेनो दङ ओंखामफ्रोमाबो नै फिसा फिसा माने बिराद लेथ्रा आरोना आंनि मोखाङाहाय माने आसलियाव नुयोबा माने सानगोनसो आरोना नंमारगौ बेस्रा ओरैनो बुंनानै लामारा भिडिअ'बा थगायदों बिदि होननाय आरोना ओमफ्राय आं थगायखाथाराखै नंमारखाथारगौ ओंखामफ्रोमाबो दंबावोसो नै ओरैहाय ओमफ्राय बे आगैयानो बुंदों आंखौ पार्लारफ्राव सबाइबिमा गानायनि बा ओंखामफ्रोम गानायनि मुलि मोनो सों होनदों आरोखि ओमफ्राय पार्लारावबो थांनो रोङालै बिराद जाम्बिखा बेसेबांबा गोबावजों मालाबा बोसोरसेयाव मालाबा 13 मासावसो खानाय खनसे बोनाय नालाय बेयावल' थांनाय जायो ओमफ्राय आं जाय बिमाजों बोजायो बेनाव बिदि गैयागोन दंबाथ' आंनो खिथागौमोन ना बियो ओमफ्राय सोरबाफोर बायचान्स पार्लार होग्रा आब'मोन आगैमोन लोगोफोर बिमामोन नायफ्लांदोंबा खिथाहरलाय कमेन्टआव अननानैहाय आंनाव बिदि दङ होननानैहाय बा आंनि पार्लाराव खनसे फैनायनाय होननानैहाय खिसानि मालाबा मखा मिलायबा थांनोबो हागौ आं रागा जोंबा ओमफ्राय गेजेराव नानि गैयियाव सानबायबोमोन बङाइगावआवहाय स्किन डाक्टारनाव नायजानो होननानै खनसे आरोना माने सबाइ बिमाखौ बोखारस्रांनो माने एसे माबानो लुबैबायमोन आरो फोसाबनो मोखांखौहाय ओमफ्राय एबाजोंनो
प्रेगनेन्टबो जानानै होगारबाय ओमफ्राय मारगुलि बे सबाइ बिमासै आरो दा उन्दैथाराव गैगोना गैयामोनथाय ओमफ्राय देरनायजों लोगोसे बिदिनो नुजालांबाय थादों बायदि मोन्दों आं बुस्थुखौहाय खिन्थु नैबेफोरखौ दागा मागा नुखाबाय थायोमोन ओमफ्राय बे उन्दैनिफ्रायनो नुलांबाय थानाय नालाय सबाइ बिमा ओमफ्राय लाजिनायबो फैला गावनि मोखांखौलाय मा लाजिनो बिदिनो एक्सेप्ट आरोना सनाफोर बिदिनो जेबो नङा बेखौ मा सिख्ला समायाव खथ्थ' आरो मा जबा होनबाथाय आरो माथोबाव ओंखायनो दादागिरि जेबो मोनला आरोना ओमफ्राय दासिमबो लाजिनो रोंला दाथ' बिमा बुरै जाबाय लाजिसिनबावला आरो दाथ' नोंसोरनि अननाय मोननानैथ' लाजिसिनथारलासो आङो बाबायसो बिदिनो थाथोंसैबाबो अरजाथारलासो आरोना मोखांनि खाथिङा बांद्राय गाज्रि नङामोन खिन्थु बेनो आंखौ मैला नुहोबाय आरोना अरजाला फौजि बिथाङानो अनबायबा बिदिनो आरो माथो नांबावगौ अनसै बिनि अननायासो इम्परटेन्ट नङा होनबा सनाफोर बाखि नोंथांमोननि सापर्ट दङ सबायमा थबायमा एक्सेप्टेबोल ओमफ्राय मालाबाफोर लास्टाव उन्दैफोर देरनानैहाय एसे फोसाबनो गोसो जाबाय बायोबा नागिरफिननोबो हागौ मानो होनबा बे प्लेनिंआ आं बानायखाबायमोन फौजि बिथांजों आंजोंहाय थांगोन दे होननानै सानैजों आरोना थांनाय जायाखिसै आरो बायदि बायदि गावनि सबायमानि काहानि खिथाफ्रांनो लांबाय आरोना आङो बिमा बुरैया ओमफ्राय बिमा बुरैनि आसलि खामानिया बेफोरबायदि नङा सनाफोर बिमा जानायनि गुन थाबानो जाबाय आरो माथोना सासे हिनजाव मानसिया माथो सबायमानि टेनसन लाबाय थानो ओंखायनो लाला ओमफ्राय बेलासि लायबाय नालाय आरो माथोबाव बिमा बुरैया फिसालाखौ टिउसनाव लांनोसैलाय आरोना रेडिसो जालायबाय जोङो ओमफ्राय टारगेटआ गोबां दङ सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोन जों मा सेयार खालामलांनो हायो सिदा सिदि ओमफ्राय फिसालाखौ दोननानै नै बाजाराव ओंखारबोबाय जोङो दिनैथ' मानि दिन सनाफोर टेनटेरासनि आयु होननोबो रोंलायलाङा आरोना आङो ओइनै नायदो मादैया मायदि हासिब लांदों जि हासिब बायनाय होंगो दोंगो आयौ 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 एकदम हासिब दखाना इसिबां भिर ओमफ्राय संख्रि आरोना ओमफ्राय जोंहा नै जाग्रा दखानावबो हाबफैबाय बिमा फिसानो जोंहाथ' बेयाव हाबाबा जाखाया नङा होमबा सनाफोर बेनिफ्राय फिसालाया जा रोनाव हरनाय ओंखायनो बमा आङो लानानै फैनांबाय टपआप ना पपआपनो ओमफ्राय नैबे आसि बमाना मा होनो सोरहा मा बुङो आं मोनथिला जोङो बेखौ आसि बमाखौनो होनो मोनदांलै आगोलावहाय बावलायलांबाय आङो ओमफ्राय फिसाजोआ बिराद बेलुन नालाय बेलुन एसे लानानै फैदों आं पेकेटसे दोनखुमा मोननै सुनानै होनोसै ओमफ्राय बयबो बायबाय नालाय सनाफोर आंबो मिन्थियाबाबो नै संख्रि लानानै फैबाय ओमफ्राय लाइटारबो गंनै लाबोबाय बमा सावनो होननानै पक'रा 20 थाखानि लाबोबाय बायखानांगौ होननाय बायदि ओमफ्राय आंना संख्रियाबो गैयामोन आरो बयबो बायनायनि दिन नालाय आंबो लानानै फैबाय आरोना संख्रियाबो नै गोदिल'खासैमोन आंना बेनिफ्राय आलु सेरसेबो लाबाय ओमफ्राय थिथा केरेलाबो फवासे लाबोफाबाय बेनिफ्राय आंबो नै लानानै फैदों आरोना हासिब जादोखौहाय आंना फुरानायाबो नै एसे थिगैनो दंखायोमोन थेवब्लाबो बायनांगौ होननानै नियम जेनेबा बिदि मिन्थिनानै आंबो बायालासिनो थानो हायाखिसै आरोना सनाफोर लानानै फैबाय माबा मोनसे रहस्य थानो हागौ आंसो मिन्थिया जानो हागौ सुबखामबो जानो हागौ साननानै लानानै फैबाय आङो एसे दोनथ'नोसै बेखौहाय ओमफ्राय सोरनाफोर कनफिउस जानो नाङा बे भिडिअआ बोरै नांला बुंसा जालाबायखो होननानैहाय आङो मोनायावसो स्टार्ट खालामखादों ओमफ्राय बे गेजेरखिनि आं दा जाय क्लिपफोरखौ देखायदोंमोन बियो दहाय बाजाराव थांनायनि आरोना आं मोनथियामोन जे आं मारै भिडिअ बानायगोन खिन्थु आं टेनटेरासआव मोनसे भिडिअ बानायगोन होननानै साननानै लादोंमोन आरोना आंबो मोनथिनो लुबैयो नोंथांमोनहा बबे समनिफ्राय टेनटेरासआव जे बेबायदि बायनांगौ हासिब संख्रै बा माबा मोनसे बायनांगौ होननानै मालानिफ्राय मिन्थिनाय बबे समनिफ्राय मिन्थिनाय आं बेखौ बिराद मिन्थिनो लुबैयो आरोना ना सिगांनिफ्रायनो मिन्थियोमोन ना एसे उनाव मिन्थियो ना बबे समनिफ्राय मिन्थियो बेखौ आं बिराद मिन्थिनो लुगैदों आरोना साफा सानै बिमामोन बाबो आगैमोन आबौमोन बबेनिफ्राय मिन्थिदों बबे समनिफ्राय मिन्थिदों प्लिज अननानै बेखिनि कमेन्टखौ आंनो गारनानै गालां आरोना बेनिफ्राय मा होनो आंनि फारसेनिखौ आं खिन्थागोन आं मोन्थिदों बेखौ बोसोरथाम ना बोसोरब्रैल' जादों खोमा आं मोनथिनाया आरोना जे बेबायदि समावहाय बेबायदि बायनांगौ होननानै गोदो न'आव उन्दै समाव जेबो मिन्थियामोन आइ बाबायाबो जेबो मोनथियामोन ना मोनथिगौमोन बेबायदि नियम जेबो खालामामोन आरोना दिवालीयाव खालि साननै साथि बाथि लागायोमोन बे थालिर गायनानैहाय बेनो फुरा मजामोन आरोना जोंनि थाखायहाय ओमफ्राय जोंनि नोजोराव बेबायदि जेबो बायनानै लाबोनायबो आं मोनथिया सना रुफा बायनांगौ होननानैबो आं जेबो मोनथियामोन आरोना हाबा जाखांनानैबो आंखौ बिखुनजो बिमायाबो बिदि खिन्थानाय आं मोनथिया ना माया गावबो मिन्थियामोन नामाथाय आं बेखौ मोनथिला ना बायदोंसोमोन खिन्थु बायाखै बायदोंबाथ' आंबो मिन्थिगौमोन आं बेखौ मोनथिनाया क'क्राझाराव फैनानै नै बोसोरब्रैसोनि आं बारानि आगोल मोनथिथाराखै दे
फैदोंबा आं बुहुद टाइम मोनथियाखै बावाखै आं बोसोरब्रैसोल' जादों ओमफ्राय आंनि मोनदांनायावथ' ओरैबायदिबो सानलायलाङो आङो माने जोंनि बेफोरथिंजायहाय मबाइल गिदिरनि जुग फैनानैसोबो मिन्थिदों नामा बांसिन मानसिफोरा होननानै आरोना बेलेगफ्राव बेफोरबायदि नियमा दंखायोआनो बुहुद फुराना भिडिअ नुखायोआनो एकदम गोबावनि ओमफ्राय जों बिथिंजायहाय मबाइल गिदिर फैनानैसो बांसिन मिन्थिनो बायदि मोनखादों आङो बेनिफ्राय सोरहा पेरलेबसबाबो सना रुफा लायखो ना मा लायखो आंथ' मा बुंबावनो सोरनाफोर आंहा ओमफ्राय नै लानानै फैलायबाय आरोना आइडिया खालामदों बेसेबांसो लागोन आंना बेसेबां बे फेलेबलेखौ गानबाय थादों ओंखायनो एसे गोलावखौनो दाहोनानै लाबोबाय आङो नै समायथारदोंना आंखौबो पजिबिलिटिनि खामायनायजों बेखौनो लाबाय आंबो टेन्टेरासनि मुङैहाय बेसेथो बिदि फेलेबलेब गाननानै थाबाय थानो नै सनाफोर एथ' बोलो गैयाहाय आंखिफोर जे गोसो जाबानो मोनगोन टेन्टेरास होननानै लायबानो मोनगोन आंना फैसाया बिदि जमा जानानै थाखाया नङा होमबा सनाफोर ओंखायनो नङा बियो ओरैनो मा गोसो जानानै अनलाइनाव बै आमोलाव बिहरदोंमोन आरोना आङो अनलाइननि मालाबा सामान नायफ्राङोना सना मानिमोन आरो सनाबो दंलायलायोमोन ओमफ्राय हुगाबो गनानैसो दंबावलायो आरोना मोजांमोनबो साननैसो गानदोंमोनबो आङो इउटुब चेनेल गैयि समनिनो बियो ओमफ्राय दासिमबो फुराखै आरोना ओमफ्राय खनसे बैसागोआव गानदोंमोन ओमफ्राय आइया आंखौ है बिदिखौ समायो नामा सिम्पोलखौथ' गाननांगौ होननानै जै आइया बिदि बुंबाय आं माने गोसोआबो सायर' जाबाय मारगुलि आरोना ओमफ्राय डिजाइना मोजां आरोना सनाफोर मारगुलिसो आरोना नांथ'ला आरोना आंनो सनाफोर आंना बेनो जाबाय दा ओमफ्राय आब'नाव सोंबाय आङो बे रुम खाथिनि आब' बोरै खालामो नोङो होननानै ओमफ्राय साथि बाथि लागायनानै हासिबखौबो दोनफादो फुजा होफादो होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय आंबो बेबायदिनो खालामबाय बाजारनिफ्राय फैनानै स्रां स्रिंनो एसे ओमफ्राय साफ साफायै सिबस्रांनानै आरोना ओमफ्राय नेटआवबो एसे सार्च खालामनानै नायखायोमोन बिराद होखायोना दिवालीनि सिगां टेन्टेरासाव मा बायनांगौ मा मानांगौ ओमफ्राय थेवबाबो मोनफा खिथायोना बयबो एथबां बिसास खालामजोबनो बोरैबा मोनलायलाङो थेवबो मोजांखौनो बुङो कमन जाय मोजांखौ बुङो जे बिमा लक्ष्मीनि थाखाय मोजां शुभ खाम जेनेबा बिदि बायनानै लाबोनाया होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय लानानै फैबाय आरो ओमफ्राय आंबो साथि लागायनायनि एसे सेरावनो दोनफानानै दोनबाय आरो दासिमबो दोनथ'बाय आं बेखिनिखौ खालामदों आरोना सनाफोर बाखि आं जेबो मिन्थिमारा आरोना सनाफोर बेबायदि बानायमारबा फुरानाखौबो होदेरलायनानै साथि सुदरासो खारगोन नामाथाय मिथिला आरोना देनांहाय नायनोसै आंबो गिदिर इउटुबार जाबाय इउटुबनि फैसाजों लांगाबगाव गाननोसै आरोना गोसोखांथि थाथोंसै होननानैहाय दा ओमफ्राय जेबो गैया 50,000बो गैया 60,000बो गैया जेबो गैया आरोना 60,000 70,000 जा देनांहाय गिदिर इउटुबार जाबा गाननोसै आरोना दा नोंथ'ला जेबो नांथ'ला आंनो ओमफ्राय सोरनाफोर दाथ' दिवालीनि समय मबाइलफ्रा अफाराव दङ आंना मबाइलासो एसे प्रब्लेम होगासिनो दङ हें जानो नागिरो केमेराया जाय बुस्थुआ आसलि आंनि थाखाय जायजों आं नोंथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै दङ जायनि साहारायैहाय बुस्थुआनो आंना हें जायो नालाय दा अफारावनो आङो मबाइलखौसो बोलो होदों आरोना सोरनाफोर थांगोन आङो मबाइल दखान थांनो नागिरदों नेक्स्ट बोसोराव थाङोबा लाबोगोन आरोना मबाइला माखौ लानानै फैयो बेखौ देखायगोन दादागिरिनो आंबो आरोना बेनिफ्राय आरो दा भिडिअखौलाय माथो गोलाव खालामबावनो मोनाबायबो नै फिसाफ्रा उन्दुजोब्बाय आंना बिमाया जरे भिडिअ बानायदों नालाय फिसाजो एसे सानो होलांबाय थादों ओमफ्राय सानसे माने दुखुर दाखार खालामबाय थायोना मेंनानै उन्दुदोंबो बियो सनाफोर दा दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय